फै सोरांस्रि बेसां अखा हाबावगोन आयु थांनाय मासनिफ्रायनो अखायानो हागासिनो दाबो नागारनो रोंला अखाया देग्लाय अखाया बारा जाथारबायहायना सोरांस्रि माइ गायनो समानो सफैबाय दाबो हालेवनोनो मोनाखै मानसिफोरा दुब्लिफोरावनो दैयानो फुल जानानै दङ बेसेरा माब्रै हालेवनो ओहाय मा खालामबावगोन मा बुंबावगोन बोसोरफ्रोमबो माथो मोनसे समयसाफ्रानो जोबथारलाहाय नै थांनाय बोसोर लकडाउनानो जाना होबाय बेयावबोथ' मानसिफोरनि खम लस जायाखै होनबा जायाखैलाय माथो जोंहानोबा गारि लानो गोनां दङमोन माथो गारि लानायाबो केनसेल गारि लानो गोनां फैसायाबो गैला जोब्बाय लकडाउनाव बायै जायैनो मा लस जादों मा लस जायाखै जोंहाबो सोरबा माहाजोन जानो गोनाङा दुखिया जाबाय दुखिया जानो गोनाङा माहाजोन जाबाय लकडाउनाव मिथिगौना सोरहाबा खाफाल मोनदा जादों सोरहाबा खाफाल गेवदों आरोलाय माथो देग्लाय लकडाउन गैया बेसां बिन्दास फ्रि जानो नांगौमोन लकडाउन गैयाबालाय माथो जानो दैबानायानो जाजोब्बायलाय दैबाना अखा हाबाबो दाय जायो सान्दुं दुंबाबो दाय जायो आया बे मानसियालाय बबेनिफ्राय सन्देरफैखो जाखो नों नुवाखै होनबा दहाय जों फैयै सिगांनिफ्रायनो मालाय बेयावनो जिरायनानै दङ आं सान्दों नों नुखादों अब्लाबो पात्ता खालामाखै होननानै ओहो आं थरखौनो खालामफ्लाङाखै बेखौ फै जिरायनि बेयाव दसे रायलायनि आं मोनसे खोथासो बिराद मोथो साननानै दङमोन ओइ ददे मा रायलायगोनहाय बेजों नों रायलायगोन थौदो सिदा थांनोसै र' सोरांस्रि मा बुंनो नागिरदों बे थैखामा खोनासंनानै लानि मालाबा माथो समाव गाज्रि मानसिखौबो नांगौ जायोहाय सोरांस्रि बे फाग्लिखौबो मालाबा जोंनोबो नांगौ जागोन बेनिखायनो एसे खोनासंफानोसै र' मा बुङो बियो नङाब्ला माब्लाबा नांगौब्लाबो मोननाय नंगारा बे थैफ्राबखौहाय मा खोथा बुंनो नागिरदों नोंलाय दे बुंदो जों बेलेग दाबसे जायगायाव थांनो नागिरदों नोंसोर खोनादोंना खोनायाखै गुवाहाटीयाव बर'फोरनि न' सिफायदों होननानै इउटुबाव हगारगासिनो ना बे बारजों माथो खननै जाबाय नोंसोर बेनि सोमोन्दै माबाफोर सानदों मा साननांगौसै बेखौ लानानैलाय बेसेराफोर सिफाय जादों आलाय आथानि जादों गाबबाय बायना दङ दुखु मोनदों आरो बर' फिसाफोरा आलाय सिलाय जानांदों नालाय जोंलाय माथो खालामनो हानो नै बे हेमन्त खर' गिदिरा मा खालामदों मिथिगौ नोंसोरो ओरैनो सिफायाखै बियो जोंनि बर' हारिफोरखौ ना बिदिनो लेथेर फेथेर थानाय मानसिफोरखौ बिदिनो न' बां सिफायना होखार बर'फोरखौ रागा फोजोंसिगोन दे जाबाय दे जोमै एसेबां लेक्सार होनो नाङा नोङो बेयाव दायो जोङो हेमन्तनि खोथा रायलायथ'नो सानथ'नो गोसो गैया जोङो गुबुन दाबसे जायगायाव थांनो नागिरदों मा र'हाय हो मा सिरि थाथा मा र' आं मिथिया बेफोरखौ खोनासंथारांगोन नोंसोरो आइ ओहो आं मिथिया आइ उइ आइ आं एसेबां मोजां बाथ्राफोर सानो एसेबां मोजां नोंसोरजों रायलायनो सानो नोंसोरो सब समय आंखौ बिदिनो र' थाथ' मिसा नङा बुङै दोनैनो नोंसोर आंखौ बेबायदि गाज्रि लामायाव खोलैबोगासिनो आंखौ माब्लाबाबो मोजां खोथा सानहोनो सम होआ बिसोरो आंखौ माब्लाबाबो मोजां खोथा रायलायनो टाइम होआ बिसोरो मोजां जानो सानब्लाबो नोंसोरनो गाज्रि खालामो खोनासंथारनांगोन खोनासं थांनो मोना बुंखादों आंजों रायलाय नोंसोरो दिनै थौ बेजों रायलायबाय थानानै जोंहा जोंनि टाइमखौ लस खालामा जोंहा बहा दैबाना जाहैदों बेफोरखौसो नायनो थांनो नागिरदों मोनगोन दै ददे हो सोरांस्रि नोंबो मोनगोन मिथिखा आंखौ मिथिखायोदा नोंसोरो एसे आरामजारि होनानै रागा फोजोंखानाङासो ओरैनो आंहा खर'आ गरम जानानै दङ खोनासंखा आं मा खोथा सानदों हो हेमन्तआ जोंनि बर' मानसिफोरनि न'खौ सिफायाखै ओरैनो कारन दं दे नोंनि कारनखौ नोंनियावनो दोनबाय थादो जोंहा देरि जाबायहाय जोमै मा आखा फाखा खालामबाय थाखो माबा हुवाथां माथां हिनजावफोर बारसिनो नागिरनाय बायदिसो खालामलाय लांबाय थारमाने नोंसोर आंनि खोथाखौ खोनासंमारा आरोना थिग दङ आंबो नोंसोरजों खिथु उन थांफाखागोन मा जाबावगोनहाय सोरांस्रि माबा लेथासो नांबाय आं बे मानसिखौ एकदम बोरैबा मोनथारबाय बेजों थाफानोनो लाजिनाय मोनबायहाय आङो अल इन्डिया रेकर्ड जाजोबथारबाय बेजों थाफानाय माने जोंबो बदनाम मोनफानाय बहा थाङो आंबो थांगोन ओइ ददेहाय थांलाहाय बिथिं हनै बाला सोर हुआ लाजियाबो लामा गेजेरावनो माबायदि हासुनानै दङ हनै नाहरलाय बिदिनोहाय सोरांस्रि मा बुंबावनो दानि हुवाफोरखौ दानि सेंग्राफोरखौ आयु लाजिनो रोंथारला बांसिनसो दिन्थिग्रा जाबायहाय दाना दानि हुवाफोरा बाला जे लामाथिं हिनजावफोर थांदों बेथिंसो सिगां
सिङाव थांनानै सेन खेवनानै सिदा देरना हासुना होयो लासोसिम ओमफ्राय जोंहा थांफिनो ना फैफिनो बेबायदि जायो है थोदोहाय थौ थांफिनोसै थांलाहाय लाजिनो ओंखारबायहाय आंनायालाय हनै एसेबां जोंखौ फैनाय नुबाबो खारथारा हाबाब माबायदि हासु दाब्लेबाय थानो हादों ओइ बियो जोंनो दिन्थिदोंसोहाय लाजिनो रोङा बियो थौदो थौ जोंनो थांफिनोसै मा होनदों हासुनो सेंग्राफोर बहा होरो नायनि थै जोमै फाग्लि फै मालाय हुवाफोर हासुनायखौलाय मा नाहरदों ओइथिं मोखां जा जोंहा लाजिनानै बहा थागोन मा खालामगोन जादों नोंहा नायनोसो नागिरबावबायहाय ओरै फै मा लाजिनो जोंखौ नुखानानैबो बेयाव हासुदोंबा हासुग्रायानो लाजियाखैब्लालाय जोंलाय मानोथो लाजिया फै थांनोसै नाहैबावगोन जों बाराबा एसे बुजिनो गोरों जानांगौथ' बिसोरबो लामाथिं अनेक मानसि थाबायो मालाबा हौवा हिन्जाव थाबायो मालाबा बिमा फिसाजो थाबायो मालाबा बिफा फिसाजो थाबायो अनेक गिदिर उन्दै सोमोन्दो जानायनि ज' थाबायबोयो लासिं जायोना बिसोर हासुग्राफ्रा बुजिनांगौथ' एसे हासुनो ओंखारदों आरो हासुनोखौलाय बयबो ओंखारखायो आरो मिथिगौ हासुनो ओंखारनायखौ लाखिनो हाया होननानै बिदि होननानै एसेबां बिदि हाग्रा गैया बंग्रा गैया लामा गेजेराव थं गसंनानै देरना हासुबा जायो ओइ फाग्लिहाय दे हासुथोंसैहाय फैदो मा बुंबाय थाखो नोंलाय बाल हुवायाबो नंमारगौसो ना नंमारासोथाय हासुनायाबो दिन्थिफ्लादोंसो ना हासु गुबै मादोंहाय एसांखौबो हासुबाय बे जोंखौ नुखानानैबो दिन्थिमारदोंसो दांहाय बाला ओइ दाबो हासुखाङाखै नामाहाय आया नायलाय जेबो बुंबावासो ओइ दिन्थिमारदोंसोहाय बाल बियो जोंखौ लाजियाखैना मा मोनदों बियो थौहाय थौ जोंबो थांसिनना होगोन लाजिनो गोरोंबा लाजिगोन बियो मोनथिबाय आङो मिथिगौना नोंसोरो सोरांस्रि दे मिथिबाय बिसोर हुवाफोर जादाल' बेबायदि हासुनो हायो नामा हो नायबाय था आंबो बेबाराव मा खालामगोन आंथ' खालामनोबा खालामनो मारखाहाय आंजों खाथिर बाथिर गैखाया बियो दिनै जोंनि सिगाङाव देरना हासुदोंना नायबाय था आंबो गाबोन बे लामायावनो दख'ना फैखोलायना जिरायखोदावना हासुना दिन्थिगौ र' मा मोनदों अब्ला लाजिना लाजिया बिसोर हुवाजादफोरा नायनि आङो जोमै फाग्लिजों मा बरसा हामारगोन बाहाय बियो खालामनो होनबाथाय खालामो दाहाय बियो मानसिया नंनायालाय नंगौहाय जोमैया एसे फाग्लिदबब्लाबो सम लानानै खोथाफोरखौ ग्रोब बुंनो रोंथारो नालाय बेबो बे हुवाफ्राबोथ' जाद्रायाहाय एसे हाग्रा बग्राफ्राव एसेलाबायनानै हासुहैबाबो जायोहाय 2 मिनिटबो नाङाहाय हासुनायाव बेसेबांखिनिखौ थांनो हालाना बिसोर हाग्रायाव हासुहैनो हाला बाल सोरखौबा रेप खालामनोबालाय माथो हाग्रायाव आधा घन्टा गाहाम हाबसुनाबाबो थाहैयो बे हासुना आन्थाखौलाय बिसोरो हाबहैनो हाला उन्दै गेदेर मिथिया लामा सामायाव बेबायदि हासुना होयो मालाबा गारि मटर गोजानाव थांबा हुवाफोरनि हासुनायखौसो हिसाब खालामख'नो हायि जालांलायो आयु लाइन नुखायो बाला हासुनायफोरखौ नायबाय था गाबोनाबो दिन्थिगोनथ' गाबोनाबो हासुगोन बेबायदिनो हासुगोन आंबो बिसोरो जेरै हासुदों बेबायदिनो हासुगोन आंबो है थौदो थांसै थौ र' मा मोनदों बे हुवाफ्रा मा मोनो बिसोरो र' गावसोरखौल' हायै बायदि मोनो नामा बिसोरो जोंबो हायोथ' जों देखायासो नाथाय दिनैबालाय देखायथारगोनहाय आं नायबायल' थादो नोंसोरो नै थांनोसै आं नै नायदोल' नोंसोरो ओइ जोमै फाग्लि आइ मा सानखो बेलाय ओइ जोमै रहाय मा जों थानो दाखालामहाय आयु लासिजों जाफाथारगोनहाय नों फाग्लिजों जों फाग्लि जाफानो हानाय नङाहाय जोमै जोंनि हुवाफ्रा देनजारथार होथारगोन जोंखौ ओइ जों गैयाबा खालामहाय जोमै आयु मा एसे जाम्बि नोंसोरो मा एसे जाम्बि दैखरसेनि एम्बु गोजा नोंसोरो मालादि सियान जागोन नोंसोर लाजिब्ला लाजिबाय था आं लाजिया नोंसोरो साइडआव थाबानो जाबाय दा आंसो हासुगोन दा नोंसोर नायबायल' था हे धोरोम मा जाबावगोनहाय ओइ सोरांस्रि मा जाबावगोनहाय बेजों बांद्राय जाबायना हुवाफ्राबो एसे देखायथोंहाय हामारगोन बियो फाग्लिना थौ नायहैमारनि मा खालाममारो बियो ओइ ददे ओइ सोरांस्रि नायफै बे हुवाफ्राल' हायोना आं हाया नै नायफै बिसोरलाय लामा खनाल'सो हासुयो दा बिसोरो मा दिन्थियो बेनिफ्राय बाबा दिन्थिगोन नै सेन्टारावनो हासुना दिन्थिबावगोनसो आङो बिसोरखौ साफा सानै लामायाव थाबायनाय मानसिल'सो नुयो आंखौ संसारनि मानसिफ्रानो नुथों नै आयु हालाहाय आङो थैसिगोन लाजिनायानो ओइ जोमै फाग्लि आयु लाजिनानै हाला आङो थैसिगोन बेबायदि हासुयो नामा सेन्टाराव ओइ ददे नायफै जोमैया आयु बाला दिन्थिमारबायसो हनै मालायफ्रा हुवाफ्रा लामायाव हासुयो बिना होबाय सेन्टारावनो एसर बांगाल हारसा असमिया मा जाथिनि मा जातनि मा धरननि मा रोखोमनि हुवाफोर फैयो गैलाहाय सर धरमानि गुन्थुआनो जसिगोन
बे दखान सेरावसो हासुबाय आरो हाबाब दख'ना फैखोजोबबायना हासुदो हालाय आंनो फेन्दा सेन्दा नुजोबलायबाय फेन्दा गोसोमसोमखौनो दिन्थिबाय हाय लासिसिन ओइ समायदोंना समायाखै मोजां नुदोंना नुवाखै हा बुंलाय ओइ नों हासुदोंथ' हासुदों मोखांखौबो इथिं गंनानै हासुना मोखांखौलाय माथो दिन्थिहरनांगौ जाखो उनथिं र' जेनेबा सोर हमनो हानाय नङा मोखांखौ दिन्थिबालाय संसारनि मानसिया नुजोबगोन माथोहाय हाय थादों हासुबाय नालाय हासुबाय लाजिया फांजिया हासुनोना हासुखानायालाय माथो मोखां खोबथेबावनांगौ जाखो नै नाहरबावगोनसो आङो हासुनायनिनो सोर फैदों सोर फैया सोर नायदों सोर नाया नायबावगोनसो आङो हाय लाजियाहाय आङो हायोहाय बियो हाया नङा हायो लाजिनोबो रोंखाया बियो गिनोबो रोंखाया ओइ थाबाय थालाहाय जों बिनि सेराव थौ साइडआव थांना नाहरखोमानोसै गानसो खनबावनोसै नै आं मुखिया माथो मोनदों आंखौहाय लाजिनो आं रोंथारा गिनो आं रोंथारा गिया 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 आङो रावखौबो गिथारा लाजिनो रोङा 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 आङो लाजिनो रोंथारा सि सोर आखल गैयै हिनजावलै बियो ओइ गोमथा नाहरलाय हनै सोर आखल गैयै हिनजाव बियो लामा सामा बेबायदि सेन्टार टाउन हासुनानै दिन्थिग्रा मानसिखौ नायनानै एसे सिनायनाय मोनदोंलां होद टाउन सहरनि फाग्लिफोरसो दांलै फाग्लिना सियान र'लाय नायनि ओइ आसोल अलंबार नोंनि हिनजावसोलै नायफै हनै नोंनि हिनजावसो होद गोमथा आंनि हिनजावा गाज्रिब्लाबो बेबायदि सभाबनि गाज्रि नंथ'आमोनलै नङादां आंनि हिनजाव नंगौलै आसोल नायफैलाय नोङो नंगौलै आया नंमारगौसोथ' आरो ओइ हा अलंबार नामा लाजिबायलां मोखां जानो हालां बिथिं सि लाजियासै नोङो मा खालामनाय जादों बे नोंनि मा खालामनाय जादों लासिंसिंनो मान सनमान गैला आंनि मान सनमान गैला जाजोब्बाय आं जेबो गाज्रि खामानि मावाखैथ' अलंबार आं हुवाफोरखौ गियानसो होदों गियान मा गियान होनाय जादों नों हुवाफोरखौ बेबायदि हासुना दिन्थिनाया हो उथि जल्दि र' उथिया आं दिन्थिखादोंसो उथिदो लासिंसिं हाबाब उथिदोलै मानसिफ्रा नुजोबसिगोनलै उथिदो नङाबा दामसिगोन आं नोंखौ बेयावनो दामसिगोन आं जल्दि उथिदो मानो उथिनोहाय आं मानो उथिनो हुवाफ्राबा लामा सामा हिनजावफोर थांनाय गथ'फोर थांनाय सिख्लाफोर थांनाय बुरैफोर थांनाय बिफा थांनाय बिमा थांनाय बिबाजै थांनाय बिबथै थांनाय बियानै थांनाय रावखौबो नाया लामा सामा सेन खेवो हासुयो गारि मथर दोनथ'यो हासुयो उन्दै गेदेर सिनायनो रोङा जोंसो मिथिगौ जोंसो लाजियो हुवाफ्रा बेबायदि लामा सामा हासुना होबा बिनिखायनो हुवाफोरखौ लाजि फोनांदों आङो माबायदि मोनो हुवाफ्रा माबायदि मोनो हिनजावफोरखौ बेबायदि हासुनाय नुबा लाजिनो रोंना रोङा बुजिहोदों आं हुवाफोरनि खोथाया आलादा हिनजावफोरनि खोथाया आलादा उथि जल्दि उथि ओइ अलंबार आंखौ जेबो दाबुं नों जुदि आंखौ लाजिदोंबा आंखौ नायनानै लाजिनाय मोनदोंब्ला आंनि सेरनिफ्राय खार लामा सामा नोंसोरो नोंल' नङा हुवाफ्रा बेबायदि हासुना हासुवा बुंनाय हो मोजां ना गाज्रि बे हासुनाया देलाय बुंलाय खामानियाथ' नंगौ नंनाया हुवाफ्रा एसे असदाद्रायमार लामा सामा हासुमारो उन्दै मोनथिया गिदिर मोनथिया हुवा मोनथिया हिनजाव मोनथिया एसे लासिंसिं जामारोथ' आरो जों हुवा मानसिफोरनि हासुनाया नंनायालाय नंगौ ओइ जोमै नङा नंगौ दे होमबाबो नों बिदि खालामनांलालै मालाया खालामबा खालामथों उथिदो नों खालामनो नाङा नों मानिना लानायखायसो उथिबाय आङो दे थौ थांसै होनबालाय आंखौ न'आव सोगोना सोआ सोगोनबासो उथिगोन आङो हो आं फिसालाखौ नायनो लुबैथारबाय थौ थांसै उथिदो आंनि मान सनमान गैलालै जल्दि उथिदो थौ